मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव ला, गुबुनखौ दुखु होनानै माब्लाबाबो गावनो गोजोनखौ मोननो हाया। गुबुनखौ सोगाबनानै माब्लाबाबो मिनि खुसि थानो हाया आरो गुबुनखौ खस्थ' होनानै माब्लाबाबो रंजानो हाया। फोथायनायाथ' जों बैखौसो जायो जायखौ जों मोजां मोनो, नङाब्लाथ' बुहुमाव नंखाय मोजां मोननायनि आंखालानो गैया। गोबां गिलु-बालु जानो हागौ, नाथाय गोबां मानसिफोरजों लोगोसे जिउखौ जागायजेनोब्ला दा आरो इयुन समावबो गोजोन जागोन। नाथाय मोनसे साहसनि गोनांथि। जों मानसिनि जिबनाव बेफोरबायदि माखासे जारिमिनफोर थायो, बेफोरखौ जों गावनो फोजोबनांगौ। सोरनिबा सिमांखौ थेर-बेथेर सिफायना होनानै गावनि सिमांखौ जाफुंगोन होननानै माब्लाबाबो आसा दाखालाम। मोनसे सोमोन्दोआ बेसेबां बोसोरनि गोजाम, नाथाय बियो एसेबां गिदिर बाथ्रा नङा। नाथाय बै सोमोन्दोआव नोंहा बेसेबां गोजोननाय दङ, बेसो गिदिर बाथ्रा। गासैबो जोबस्रांजोब्बाय होननानै साननायनि उनावबो जुदि नों जिउखौ गोदानै जागायफिननो हायो, बेबायदिब्ला नोंखौ रावबो दुइसिन होननो हानाय नङा। संसाराव बयबो गिदिर थैनाय बायदि बावनानै जुदि जिउनि समायनायखौ नागिरना बेरायथिंनो हादोंब्ला, गोजाम बाथ्राफोरखौ बावनानै मानो जिउखौ आवगायलांनो हाया? जिउआव नों जिखौ हास्थायदों बेखौ मोना, जाया नोंनि गोनांथियानो गैयामोन। नाथाय नों बैखौसो मोनगोन जाया नोंनि गोनांथि। जोबनायाव बेखौनो बुंनो सानदोंदि नोंथांमोना भिडिअ'खौ जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम लोगोफोरनो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअ'फोरखौ नोंथांमोना नुनो मोनो। गोजोन्थों।